बनरगाव कन्स्टिटुएन्सि बनरगाव कन्स्टिटुएन्सियाव जोङो दिनैहाय मोनसे प्राइमारि लेभेलनि मिटिं जादों बेयावहाय दिनै जोंखौ लेंहरनायखाय दिनै जोंखौ जोंनि दतमा समस्तिनि जाय एमसिएलए सार दङ प्रकाश बसुमतारी सार बिथांनि दैदेननाय मोनसे टीमजोंहाय जों दिनै बनरगाव प्राइमारियाव हाबफैदों आरो हाबफैनायनि जोंनि मोनसेल' उद्देश्य दिनैहाय दाख्लै 16 थारिखआवहाय दिनै आंखौहाय माने दिनै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि साराहाय सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि होदों हिसाबैहाय दिनै आंनि मावनांगौ दायित्व आरो आं जेखौ सानो जे जोङो हाग्रामा सारखौ माबोरै जों पावाराव लाबोफिननो हागोन बेनि थाखाय जे मावनो थाखाय दायित्व होदों बे उद्देश्यखौ लानानै जों दिनै फैदों दिनै बनरगाव समस्ति हिसाबैहाय दिनै जोंनि गोबां रायजो राजा दङ जोंनि बनरगाव समस्तियावहाय नाथाय दिनै जोंनि बनरगाव समस्तिखौहाय दिनै सोरबा सासे माने फोथाय खेबस' खालामना थांदों दा बे फोथाय खेबस' खालामजानाय जे बनरगाव समस्तिखौ जों बोखांफिननो थाखाय रायजो राजाया दिनैहाय माबोरै दङ जों बेफोरखौ जोङो दिनै माखासे आपग्रेडेसन खालामनो थाखाय जों दिनै फैनाय जादों दिनै नुनो मोनदों बनरगाव समस्ति हिसाबैहाय दिनै बिपिएफआ गोख्रों जानानै दङ आरो माने जे जोंनि फुराना वार्कारफोर दंमोन दासिमबो दङ दा बेनो दिनैहाय आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानदों दिनैहाय जोंनि बिटिसिआ दिनै मा परिबेस सोलिगासिनो दङ दिनै एकर्डनि उनावबो एनकाउन्टार जोबा दिनै एकर्डनि उनावबो इभिक्सन जोबा दिनै एकर्डनि उनावबो दंफां दाननाय जोबा दिनै सिगां समाव बिटिसि एकर्डनि उनावहाय इलेक्सननि सिगां जोंनि दिनै जाय दा चिफ दङ प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोराहाय दिनै माने बन दानना फाननो समायला दिनै बिटिसिनि रायजो राजायाहाय गुबुननि न'खराव थांनानै हाजिरा मावना जानो समायला दिनै बिटिसिनि रायजो राजायाहाय दाउ अमा फिना जानो समायला होनना बुंदोंमोन दिनै बेखौ प्रमद बर' बिथाङानो बुंदोंमोन इलेक्सन केम्पेइनावहाय दिनै बुंदोंमोन दिनै बिटिसिनि रायजो राजानि थाखाय न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय जों नुनो मोनदों बिथांनि जेसेबां कमिटमेन्ट होनाय बिथांनि जेसेबां बाथ्रा बुंनाय बेखौ जों सैथोखौ नुनो मोनाखै नाय दिनैहाय सिगाङावहाय गुवाहाटीनि बरबारियावहाय जेनेथ' जोंनि बर'आनोमोन आं बेखौ बुंनो सानदों जे बरबारियावहाय जोंनि बर' न'खरा दिनै मानो इभिक्सन खालामजाबावाखै एथ'ग्राब गिदिर रेकर्ड बर' पिस एकर्डनि उनावहाय दाख्लै चिराङावहाय मानो खनले दिनै इभिक्सन खालामजाबाय थाखो बेफोरनि जाहोना मा दिनै प्रमद बर' बिथाङा पावारलेस जालांबाय नामा दिनैहाय दाख्लै जों बुङोबा लासिंसिंसो दाख्लै क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय बिजेपि अफिस जेब्ला माने अपेनिं खालामदोंमोन बेवहाय गोबां रायजो राजानो सोंखारिबाय थादों दिनै जोंनि बिटिसिनि चिफखौ मानो सासे साधारन जोंनि माने चिफ मिनिस्टारनि गार्डआहाय मानो होखारनो हाखो होननानैहाय बेफोरखौ नुनानै जोंनि बर' रायजो राजाया बिराद गिख्रंनाय फैदों जोंनि बिटिसिआ दुरबल जालांबाय नामा बिटिसिआ माबोरै दुरबल जाखो दिनै जुदि जोंनि दैदेनगिरिया जुदि स्ट्रं मोनबा बिटिसिआ माब्लाबाबो दुरबल जानाय नङामोन दिनै जोंनि दैदेनगिरिया दुरबल जादों जायनि थाखाय जोंनि बिटिसिआबो स्ट्रं जालांदों जेरै न'खरावहाय बिमा बिफाया स्ट्रं नङाबा बिमा बिफाया थिग नङाबा न'खरनि फिसाफ्रा एसे गाज्रि लामाजों आगान सुरफ्लांनो नागिरो बेबायदिनो जागासिनो दङ जोंनि बिटिसिआवहाय दा दिनै जोंनि बिटिसिनि गार्जेना थिग नङैखाय दिनै जोंनि बिटिसिनि रायजो राजाया खस्थ' मोनगासिनो दङ खस्थ' भुगिनांगासिनो दङ दिनै बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारि सार दंमोन दिनै बिथांमोना 17 बोसोरनि बाथ्रा बुंबाय थायो दिनै इउपिपिएल पार्टियाहाय नाथाय बिथांमोना बै खोथाखौ सानदोंना सानाखै आरो जोंनि रायजो राजा साननांगौ जे गोदोनि समावहाय जोङो मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगा थांनो थाखाय लामा गैयामोन कालभार्ट गैयामोन दालां गैयामोन दिनै क'क्राझार बाक्सा उदालगुरि चिरां दाथ' तामुलपुरबो जाबाय दिनै जोंनि हाग्रामा महिलारिया मा खालामाखै दिनै गामि गामि लामा बानायना होदों कालभार्ट बानायना होदों दिनैहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि लाबोदों दिनैहाय मेडिकेल कलेज लाबोदों दिनैहाय CIT दिनैहाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज आरो गोबां दङ हाग्रामा सारा मा लाबोआखै बेखौ जोंनि रायजो राजाया बुजिनांगोन आरो जों दिनै हिसाब खालामनांगोन दिनै प्रमद बर' बिथाङाहाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय मा खालामदों दिनैहाय माबा मोनसे नायथावथाव बुस्थु जोंनि बिटिसिनि थाखाय बानायना होदों नामा दिनै गोबां क्लजफोर दङ बे क्लजनि गेजेरावहाय दिनैहाय मोनसेबो बुस्थु फाउन्डेसन जायाखै दिनैहाय बुंदोंमोन स्पर्ट्स इउनिभार्सिटि एग्रिकालसार इउनिभार्सिटि दिनै NIT दिनैहाय मोनसेबोथ' जोङो जानाय नुफुङाखै दा बेखायनो जों गिनाय दङ जे प्रमद बर' बिथाङाहाय दिनै गुबुनजों थगायजाबाय नामा आरो बिटिआर एकर्डआहाय मा थगायनायसो एकर्ड नामा दिनै एकर्डनि उनावबो दिनै मानो जाय सुक्तिखारि दिनै आदा एक्स NDP मोन दिनै बिथांमोना दिनैसिमबो माने जेलाव दङ बिथांमोननि थाखाय प्रमद बर' सारा माने दिनैसिमबो फंसेबो खोथा सावराया दिनैहाय एकर्ड जानायनि उनावहाय जोंनाव मोनसे एनकाउन्टार जादोंमोन जोंनि नैबे बिसमुरिनि सेलेखा बाजाराव मोनसे एनकाउन्टार जादोंमोन आदा जोंसार आरो आदा जनक दिनै एकर्डनि उनावहायबो मानो एनकाउन्टार खालामबावो बेबो सानै एक्स NDPखौहाय आरो बिनि उनावहाय बे आदा जोंसारनि बिसियाबोथ' सासे एक्स NDPमोन बेवहाय जोङो साख्रि होनांगौनि दाबि खालामदोंमोन गोबां रायजो राजायानो दिनै साख्रिखौ बिसोरो मा बुंदोंमोन मोनसे माने
4 ग्रेड साख्रि बा मोनसे माबा साख्रि फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि होगोन बुंदोंमोन दिनै बोरो जोंथ' नुनो मोनाखै दिनै प्रमद बर' सार बिथाङा दिनै जोंखौ माबोरै एथ' थगायनो हाखो दिनैहाय रोजा रोजा सुबुंखौ लानानै आन्दलन खालामदोंमोन बै समावहाय दिनैहाय राजा लामा जथेदोंमोन दिनैहाय रेल साइटिं जथेदोंमोन नङा होमबा दिल्लीयाव थांना आन्दलन खालामदोंमोन दिनै बर' हारिनि रोजा रोजा रायजो राजाफोराहाय दिनै बिथांखौ हेफाजाब होदोंमोन नाथाय दिनैहाय एकर्ड जानायनि उनाव बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मानो फंसेबो बाथ्रा सानला आरो बर'नि थाखायथ' साना बिटिसिनि रायजो राजाफोरनि थाखायबो बिथाङा साना अननानै दिनै नाय दिनै बुंगासिनो दङ जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिराद खामानि मावबाय दाउ फिनाय स्किमनो अमा फिनाय स्किमनो ना फिनाय स्किमनो बोरमा फिनाय स्किमनो आं सोंनो लुगैदों दिनै बिटिआर एकर्डआ अमा फिनो थाखायसो खालामदों नामा एनडिएफबिनि संग्राम 35 इयार्सनि संग्रामाथ' अमा फिनो थाखाय खालामाखै दिनै आदा एनडिएफबिमोनखौ लासिंसिं खालामनो गोरों दिनै जाय दैदेनगिरिफोर दङ दिनै नाय दाख्लैसो जों नुनो मोन्दों निउसावहाय जे आदा एक्स एनडिएफबिमोनहाय दिनै केस दंमोन गुवाहाटियाव दङ सोरबा नागालेण्डआव दङ दिनै बिथांमोना केसआव लेंहर जानायाव हाजिर जाहैनो थाखाय बिथांमोना दिनै फैसा गैयि दिनै मागिनांदों दिनै दखान थांनानै फैसा खांनाय जादों बे माबायदि परिस्थिति फैगासिनो दं जोंनावहाय गिख्रांथाव परिस्थिति जोंनाव फैगासिनो दङ बेखौ रायजो राजाफोरा साननाया गाहाम दिनैहाय एक्स एनडिएफबि आदाफोरनि थाखाय मा सानदों दाख्लै जों नुदों जे आसाम गभर्नमेन्टआहाय 2% एबारनि रिक्रुटमेन्टआव होगोन होननानैहाय नाथाय 2% जों मा जानो जोंनावहाय दिनै 5,000 दिनैहाय मुंख्लं जालांबाय दिनै बे मुंख्लं न'खरफोरा जे बेसेबां दुखुआव दङ आरो दिनैहाय जेलाव गोनां न'खरफोरा बेसेबां दुखुआव दङ बिराद दुखु दाख्लैसो आरोबाव सासे जेलनिनो सासे आदाजों लोगो हमनो थांबा बुंदों बियो फंबाय जों दिनै एथ'ग्राब खस्थ' खालामबोबाय जों दिनै एथ'ग्राब माने संग्राम खालामबोबाय गावनि पार्सनेल लाइफखौ सानाखै गावनि पार्सनेल लाक्जारियास लाइफखौ सानाखै जोङो न'खर संसार दानायखौ जों सानथ'वाखैमोन बर' हारिनि जौगानायनि थाखाय आरो आलादा रायजोनि थाखाय बिथांमोना संग्राम खालामदोंमोन जों फंबाय दिनैसिमबो जेलाव दङ माथो जोंखौ रावबो खबरबो लानो फैया होननानै बेसे दुखुनि बाथ्रा बेफोरो साननो नोंथांमोन नंखायनो जोङो दिनै जे हाग्रामा सारा जोंनो जिखिनि होदों जों दिनै हाग्रामा सारनो होफिननांगोनबो आरो जों दिनै बुंनो